YouTuber man. I am a full. Hello guys, welcome back to my YouTube channel. Angni Geremsha Dwimary channel nu गासिबो बरायनाय थाबाय। जों दिनै सुकियाव थांनायदों। लोगोफोरा फन खालामनानै लिंहरदों माने ओंखायनो दा सुकियाव थांनो नागिरदों। लोगोफोरखौ नेगासिनो बेनो जोंनि लामाया नैजाबो। स' बिसोर मोनफैबा थांसै आरोना। भिडिअखौ नोंसोर जोबोसिम नायदो। बिदिब्ला लोगोफोरजों आरो होबोबावबाय सुकियाव। आं एक्चुअली दाख्लै बावैसो मोनसे होखांबाय भिडिअ सुकियाव फैनायनि। नोंसोर नुदोंना नुवाखै मिथिया। नुवाखैब्ला आङो डिसक्रिप्शनाव होगोन, नोंसोर थांनानै नायहैबानो जाबाय नायनो गोसोब्ला। ओमफ्राय दा नै जों बाइक गंसेयावनो साथाम जाबखावजोबना फैबाय। सानै लोगो दंबावो, बिसोरो स्कुटियाव मोनहैग्रोबाय खोमा, जोंनि सिगाङाव दोङो। ओमफ्राय जों गंसे बाइकआवनो साथाम जाबनानै फैबाय आरोना। स' नोंसोर दिनै जि हायो देखायनोसै, थांनायाव जि नुयो बेखौनो देखायलांनोसै आरोना। मोनहैनानैबो एसे देखायनोसै। स' नोंसोर भिडिअखौ नायबाय था जोबजासिम। लोगोफोरजों फैनानै ससे लामायाव पान दखानाव लाखिफैदो सासे लोगोआ गय जानो होननायखाय। ओमफ्राय लाखिनानै बेयो मा जागोन नामखौ मिथियालै, माबा बेयो नैबे बैनिफ्राय फैदोंमोन जों, ओमफ्राय नैबे जा सुबुंगाटा थांनाय लामा नैथिं, बेनिफ्राय नैबेथिं थांगोन जोङो दा सुकि। नैबे जा बेजा सुकि डाइरेक्ट। सुकि गेटनिफ्राय बे लोगोफोर दसेनो। Tunggu baru ada, anda tetap aja ejar. Mana? Ini saya mau di sini. Mau di sini? Hah? Polis tak apa? Di sini apa? Bayang ni kerana saya bisa kena. Kau nak saya tu? Tu yang mana? Di sini. Kalau mesti mana ni? Man buria saya. Mas, lu minta ni. Mana polis tu? Itu tu dugi kami mana tu? Apa? Di mana?
बिदिब्ला लोगोफोरजों थारैनो मोनफैमारबाय आरोना सुकियाव लोगोफोरजों दा आरो साहाजा थांबावनायदो आरोना एसे साहाजा माने इखिनियाव दुगैया बाहाय थांबावनासो दुगैगोन माने थ' नोंसोर नायबाय था नै दंग'आ आइ मिन दंग' लायनो माबाया दैमाया नै जा लेफ्ट साइडआ मोनसे फिसा आरो नै जा मोनसे राइट साइडनिया एसे गिदिर वाव मस्त' साउन्ड जादों नोंसोर आंनि माथोखौ खोनादों खोनायाखै आं मिथिया खिन्थु बया साउन्ड जादों आरो इयाव दैया वाह बया हिट नुखादों नायदो दे नायदो नोंसोर आं देखायबाय थागोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ सुकिनि दैमाखौ नाहर लोगोफोर सुकिनि दैमाखौ बैजानो बोहैबोगासिनो आं नोंसोरनो जुम खालामना एसे देखायबाय आरो ना जि हायो नोंसोर नाहरदो मोजाङै लोगोफोर आं नोंसोरनो गाहायथिं थांना एसे देखायनोसै बै अन्थाइआ मस्त' गिदिर गिदिर दोंसोगारोलै बोरैबा गोलैबा खिन्थु सेस खायाव गाहायथिं गोलैलांगोन आंबा बै मोनसे नै दैमायाव दुगैनो जों सानदो नोंसोरनो देखायनोसै आरो ना खासेया थांबायानो जोंनिया बा थांग्रायबायानो हैसिगोनानो खोमा दुगैनाया हाबैबायानो बिराद गोथौ इयाव आंथ' सानस्रिनोबो आं दुगैनो हानो इयाव बिराद गोथौनो माने इयाव बे सासेया सानस्रिनो रोंगोना सानस्रिहैबायानो नायाखै मानो थांग्रोबायानो सिगां आसोला आं दुगैनो हानो इयाव मस्त' गोथौ सानस्रिनोबो रोंखाया थैबा सेसखा जानाय नङा खारबो थाबनो बा खारबो लोगोफोर आं इयाव दुगैला इयाव दुगैनो हानो आं बेलेग जायगायाव दुगैनांसिगोन मस्त' गोथौ इयाव दुगैनो हाया आं माने सानस्रिनोबो रोङाना बेनिखायनो दुगैनो हानो बेलेगनि फैबाय थुदो लोगोफोरजों दा दुगैखांबाय आरो ना दुगैखांना दसे जना दोङो जनानै दसे जना थांनोसै आरो ना नोंसोर नायदो लोगोफोर नायना लादो सुकिनि नुथायखौ जायगाखौ माबायदि वाव बिउटिफुल दैमा दैसा हाजो हाला दंफां लाइफां बापरे बुंनो ना नोंसोरो फै लोगोफोर जायफोरा फैफेराखै फै स' गाइस जोङो सुकियाव फैदोंमोन दुगैनो आरो ना स' दुगैनानै जों एक्सुवेलि जों दुगैखांनानै दा न'आव थांनो ओंखारबाय आरो ना स' थांसै ओइ उनाव सानै दंबावो आरो सिगाङाव सानै दङ ओमफ्राय आं साबबामोन जोङो दुगैखांबाय दा एसे गोजांबायबा दुगैनानै ओमफ्राय थांनानै दा माने थांसै आरो ना ओमफ्राय नोंसोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना दोनदो थ' दिनैनि भिडिअ बेखिनियानो बाय